हाय लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दायो आङो कन्ट्रल दखानाव थांनो नागिरदों। कन्ट्रलनि माइरंखौ मोननो थाखाय फिंगार होनो नांगोन आरो आंहा माने फिंगार होनाय जायाखै। माने दाखालिफोर न'आवनो फैदोंमोन, गामियावनो जोंहानावबो फैदोंमोननो। बेयाव माने आं न'आव गैयामोन नालाय, आंहा माने आइलांहानाव थांदोंमोन, बिनिखायनो होनो मोनासै। आरो बे साननैयावनो माने अखा हाबाय थानायखाय थांनाय जायासै। ओमफ्राय दिनै दा बेलासे जाबाय आरो बेलासे 8टा जाबाय दा माने एसे अखा गारनायखाय थांनो नागिरदों आरो माइरंखौ मोनाबा दिगदार जागोन ना। माने जों गामियाव आंनो लास्ट आरो बयबो होजोब्बाय, आंल' होआखै। नै जोंनि गामिनि गुदि फरायसालिया 1 नं गालासुबा गुदि फरायसालि आरो जायगाया नै खुसेर बागानबो दङ, जि मोजां जाबोदों। ओमफ्राय नै आबौआ ओमफ्राय आइया नै मख' दोस्लायनो फैदों। लामाफोरा नै बांद्राय मोजां नङा आरो अन्थाइ गिदिर गिदिर दङ। ओमफ्राय नै जि हला हलि दङ, माने दै जासोदों। जोंनिया माने मोसौफोरखौ बेयावनो दान्दोल होफैयो आरो। ओमफ्राय नै जों गामिया थाबोबाय, जि गोलाव गारबोबायानो जोङो। आरो माने एकदम गोलावसि माने थाबायनानै थांनो नांसिगोन आरो थांबानो माने मोनाहैगोनसो। बिथिंजाय माने बेरायनो आराम नाङो दा गरम बोथोराव। माने फुङाव आरो एसे मोनाबाथाय बेरायनो बिराद आराम आरो बार सिउ सिउ नाङो एकदम। लामायाबो नै बिथिंबो हाग्रा बिथिंबो हाग्रा। ओमफ्राय नै मोनसे फिल्ड गारबोबाय जोङो, बारबोबाय आरो नै मोनसे जि गिदिर फिल्ड दङ। ओमफ्राय नै माने बिराद आराम आरो सिनारिया बिराद मोजां, खिन्थु फैनो एसे गिथावना। बेथिंजाय माने मानसि गोथैफोरखौ दोनो आरो गोथैसालिसो, बिनिखायनो फैजाया आरो बिथिंजाय गिनाय मोनो। ओमफ्राय लोगोफोर, जोंहानाव जि दंखलाव माने पाइप दङना, पाइपनि नै टेंकिया माने बिनो आरो दैया दासिमबो थाङाखै नालाय पाइप आन्था बहायना दोनदों जोंहा, माने फ्रिनि दै मोनगोना। नै बेनो पानि टेंकिया जि माने हाग्रा गेजेराव आरो हाग्राजोंनो खोबजोबनानै लाबाय। माब्ला जि सरकारनि दैखौ मोनगोन, फ्रिनि दैखौ मिथिला। ओमफ्राय नै बेनो आरो जोंनि पानि टेंकिया बिराद गोजानाव, ओमफ्राय बिराद हाग्रा गेजेरावसो। ओमफ्राय नै दखाननि गामिखौ मोनसिगोन, बै नुहुरनायानो दखाननि गामिया। ओमफ्राय दखाननि लाहानि न'आ एसे गेजेराव आरो। ओमफ्राय जोङो गामि हाबहांबाय, नै गामिनि फार्स्ट न'आनो बेनो। ओमफ्राय बिसोर गामिनि रायजोनि फुख्रि गिदिर। ओमफ्राय नै बिसोर गामिनि बरडेका, आंनि बरडेका। दैखौ खिथिना होदो र'। ओमफ्राय नै बेनो बाथौ मन्दिरा बिसोरनिया। ओमफ्राय दैया जि साफा। मोनफैबाय गामि। जोङो फैफिनबाय। ओमफ्राय दाखालि बावै सिजारिन जानाय गथ'खौबो नायनानै फैबाय। ओमफ्राय अखाबो हाबाय नालाय बारा गोबाव थायासै, बिनिखाय भिडिअ बानायनाय जायासै आरो गथ'आबो माने गाबनानै होबाय, खिना लाबाय आरो गथ'आ, बिनिखायनो भिडिअ बानायनो हायासै आङो। ओमफ्राय दसे बामनानै फैबाय। ओमफ्राय नै अखा हाबाय थादों आरो। ओमफ्राय नैया दैयाव नुदोंना
अखा हाबाय थादों आरो आब'आ नै नेदों आंखौ आंनि लोगोआ हारथि फैनो जि मेंखाबाय माने ओरैबायदि सिं साबाय आंखौ थाबायनोनो हालिया आरो जि गोजान दङसो बिराद सिं सानाय जादों माने जेबो खामानि मावनो हाया आरो आङो निजे जानायखौबो मावनानै जानो हायि बायदिसो जादों सिंल' सायो माने बिरादनो जि मोजां मोजां थास' आथिंफोर ओंखारना दङो अखानि थाखायनो जानो हायाखै आरो ओमफ्राय नै मोखौ फिसाया जि गोजांबाय अन्थावथावनो बिमाखौ लांबासो माने फिसाया थांनो मोनसिगोन दा आयौ सना औ मम' फिसा आयौ अन्थावथावनो गोजांजोब्बाय नै मोसौआ सिजोबबाय फै थांसै फै जोंदो फै बिमाया बैनि बाखोराव दङ बिमाखौ लिंगासिनो फैया मामाया दानो फैया जोंहानि न' खाथिनिनो बि मोसौआ आयौ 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 जि अन्थावथाव थास' आथिं ओंखारना दङ नै लोगोफोर आयै नाफोरजों जि गोथाव जागौमोन दा अखा बोथोर जाबाय नालाय माने थास' आथिङा जि मोजां मोजां ओंखारना दङ आयै एसे बेला थाबा खानानै लांसिगौमोन नै बेयावबो बालि सायावनो जि मोजां मोजां ओंखारना दङ नै बेबो थास' गोसोमनि आथिं ओंखारना दङ साफा जायगायावनो थास' आथिं सान्दुं दुंबा फैनांगोन नागिरनो फैने बेबो आयै जि गोथाव जायो बेबायदिया फिसाया थास' आथिङा नै जि मोजां थास' आथिं ओंखारना दङ एसे लुगैजोब्बाय आङो न' मोनफैबाय जोङो ओमफ्राय जि अखाबो हाबाय आरो नै मानसिफोर दङ स्रिया बिमा दङ स्रियाबो दङ स्रिया नै स्रिया नाहर नुवाखैना गावनि सेहेराखौ नुवाखैना बिनिखाय भिडिअ बानायनाय बायदि मोनाखै बियो हाबाय बिमाजों थांबाय हाबाय ना जेन तेन हाबाय दे गावनि सेहेराखौ नुबासो माने भिडिअ बानायनाय बायदि मोनो आरो स्रियाया दा आङो बेक केमेरासो लादों नालाय बिनिखायनो बियो भिडिअ बानायनाय बायदि मोनाखै ओमफ्राय नै याना स्रिया बाय दासो बाय दासो आङो माने बेबायदि लानानै रायलायनायखाय सानबाय आरो भिडिअ बानायदों होनना स्रियाया ओमफ्राय दा मोनाबाय बिथिं आब'आ ना बासिदों नै सेनाव नांदोंमोन ना एसे बेखौनो बासिबाय थादों बाथोन बानायनो आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान भ्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय